लरायजोफोर गिबियावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय जाबाय। दिनै नोंथांमोननो आं बे भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिनो नागिरदों बेखौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबासो नुगोन। आरो दा मोनसे असुख गोबां मानसिनावनो जागासिनो। डक्टरनाव अपारेशन खालामनो जानाय किसुमान मानसियाबो सोंदों आंनाव बे मुलिनि सोमोन्दै आरो मा मुलि बेखौ दिनै नोंथांमोननो आं जायगायाव थांनानै बायनानै दिन्थिगोन। दा बेनिखायनो बे भिडिअखौ बानायनाय जादों। दा ओंखारलांनोसै आं बाइकजों थांगोन। बाइक सालायनाय समाव आंहा भिडिअ लानो थाखाय औजार गैया। दा ओंखायनो दखानाव सहैखांनायनि उनाव नोंथांमोननो दिन्थिगोन मा मुलि। फैनानै क'क्राझार बाजार गेजेराव सफैबाय। दिनै बाजारथ' नङा सुक्रुबारसो, होमबाबो आं बे दखानखौ दिन्थिलांसै। आंनि उनाव थाबाय गरमथार जायखिया आं बाजार गेजेराव अबे दखानाव मोनो बेखौ दिन्थिलांसै। अबे दखानाव मोनो आं बेखौ दिन्थिलांसै। हाबलांसै दे बाजाराव सिङाव हाबग्रोनोसै। जायनो नांगौ বাইর করতো জয়ত্রী নতুন আছে নাই আগেটা দেখি দেখাও তো কিরকম যাইছে দোকান আগেটা আছে না শেষ হয়েছে গিয়া আর সিङाव हाबलांबावनोसै दे जेराव दं बाहाय लानोसै सिङाव नै नै गासैबो फुजानि दखान जाबाय दोननोसै खेबफेरबाय आं नायनोसै बाय आगो गबाय ओइ दे देख কই মালিক কই তো ভাই কই লাগবে একটা জিনিস জয়ত্রী জয়ত্রী দাও জয়ত্রী जयत्रि ओमफ्राय बेसेनफोरखौबो सोंगोन ओमफ्राय आं बेसेबां लांगोन बेखौबो नोंथांमोननो दिन्थिगोन। नायबानो जाबाय बुस्थुखौ मोजाङै सिनाय लादो। ओमफ्राय बेनि खामानिखौ मा मायाव हामो बेखौ आं दा फारि फारि खोन्थालांगोन। सिगाङावबो भिडिअ हरखादोंमोन, नाथाय दिनै बबेहाय मोनो मुवाखौ बेखौबो दिन्थिनो थाखाय दिनै आं डाइरेक्ट बाजाराव लाना फैबाय। बेयो जाबाय जोंनि क'क्राझाराव मेन बाजार गेजेराव फुजानि बुस्थु फानग्रा दखानाव। नायदो नै बुस्थुआ माबायदि नै बेलाय जिनिसखौथ' नुखाबाय। दामটা কত 50 টাকা করে পাওয়া যাবে। आं लाबाय नै 50 টাকাनि बिबाय। बे आंनो कय ग्राम 25 ग्राम হইছে रायजोफोरनि लाबाय नैबेलाय बेनो 50 टाकानि। बेनि फिथाइ थायो जयफल, बेनि बिबार जयत्रि। न'आव फैफिनबाय। नोंथांमोनाथ' मुलिखौ नुखाबाय, होमबाबो आं मुलिखौ आरोबाव नोंथांमोननो दिन्थिगोननि। ओमफ्राय बेनि उनाव बाहायनाय प्रसेसफोरखौ खोन्थागोन। ओमफ्राय बेजों मा हामो बेखौथ' नोंथांमोना हयथ' बुस्थुखौ नुनानै थुलुंगा मोनथिखाबाय जानांगौ। आं दिन्थिग्रोनोसै। दहाय फांखानि थाखाय मोजां नुवाखैमोन माबायदि फैदों मुलिया, नायना लाग्रोदो। नोंथांमोना निस्सय सिनायखाबाय नै बेलाय भिडिअ बानायनो थाखायनो आंनो बे गुन्द्राफोरखौ लाबोनो गोनां जाबाय। होनो हास्लाबाखसै नै बिदि बिबारा नै बिदिबा जानो मोजां जायो। ओमफ्राय बे गुन्द्रा फैबाबो जाजायो, जेबो नङा। बे बिबारनि गेब्लेखाजोबनाय नालाय बारा माबा फैखाया, पेकेट हिसाबाव फैयो। ओमफ्राय 50 टाकानि आंनो 25 ग्राम हरदों बेयो, होमबा 100 ग्रामाव 200 टाका। नोंथांमोनाथ' मुलिखौ नुखाबाय जानांगौ आरो बेखौ मारै बाहायो बेखौ आं जानानैबो खोन्थागोन आरो बेनि गुनागुननि सोमोन्दैबो आं भाङायगोन। बे जाबाय नोंथांमोना निस्सय सिनायखाबाय जयत्रि, जयफल फिथाइनि बिबार। दा बेखौ बाहायनांगौआ मारै बाहायगोन आरो मानो बाहायगोन बेखौ आं दिनै खोन्थालांसै। सिगाङावबो मोनसे भिडिअ हरखांबायमोन। जायफोरना पाइल्स, अस्ट्र बा पित्सुला बे मोनसे बुस्थुनि जाजेननायाव क्रिमिया अरो बा मेवनाय बायदि मोनो बाजुफ्रा। बेनि उनाव मा जायो, बेयो फिसा फिसा गाराय जालाङो। बिदिनो बुरजा जाबा दोलायो, थै गयो आरो बुरजा जाथारबा बेनो बेदर बारननानै बेखौनो होनो पित्सुला। बेखौ अपारेशन खालामनाय उनावबो गोबां प्रब्लेम जानाय होननानै फोरमायदों। सासे बेक्तिया जोंनाव फैदोंमोन, बेनाव जादोंमोन, अपारेशन खालामनाय उनावबो हामाखै। दा ओंखायनो डक्टरनि बा नोंथांमोना मुलि जेखौ बाहायो बाहायनो हागोन, नाथाय जुदि बाहायथारनानै प्रमान मोनथाराखैबा नोंथांमोना बेखौ जुदि बाहायनो नायोबा
बे जयत्रीखौ आं बाहायथार होनाखै, जुदि नोंथांमोना बाहायोबा प्रमाणखौ मोनगोन। मानोना आंनावबो एसे जानाय बादि जादोंमोन, आं बेखौ बाहायनायनि उनाव बेनि रिजाल्टखौ मोजां मोनदों आरो दा आंनाव गैला। दा नंखायनो जायफोरनाव अस्ट्र पित्सुला बा पाइल्स बे बुस्थुआ जादों, बे मोनसे एखेयानो, अस्ट्र होनो बा पाइल्स होनो बा पित्सुला, बै लास्ट जेब्ला बुरजा जालांथारबाय अब्ला पित्सुला होनो। दा नंखायनो नोंथांमोना बेखौ बाहायनानै नायदो। बेदर बारननाय, थै गनाय बा जेखि माबा प्रब्लेमानो थाया मानो पाइल्सनि, नोंथांमोना बे मुलिखौ बाहायदो, अब्ला खिन्थु निस्सय प्रमाण मोनगोन। बेखौ जानाया सानसेयाव जुदि बुरजा जाथारबा खनथाम जाबानो जाबाय, आरो जुदि बाराद्राय नङाबा खननै बाहायनो हागोन। ओंखाम जाखांनायनि उनाव गय फाथै जुदि जायोबा बे गय फाथैजों नैबेबादि मोनसे बा मोननै बिबार लानानै बेखौ गयजों जाफाबानो जाबाय। आरो जायफोरा गय जाया नोंथांमोना फाथैजों बेखौ जाना होबानो जाबाय, मोनसे मोननैसो बिबारखौ लानानै। गुन्द्रा दङ, बे गुन्द्रायाबो जाजायो, जेबो नङा। गयजों फाथैजों लाबाय लोगोसेनो मुलिया लाबाय, गय फाथै, आरो जुदि सोरबा गय जायाबा फाथैजों गय फाथै आरो बे जयत्री बिबारखौ नानायखौ नुखाबाय, बेखौ जाना होदो। आरो जुदि गय जायाबा फाथैजों जाना होबानो। बे बुस्थुआ जुदि जादोंबा खिन्थु बिराद खस्थ' मोनो आरो सहसै हामग्रा बुस्थु नङा। दा नंखायनो बेखौ जुदि जायोबा नोंथांमोना मोनसे खामानि माव, बे मुलिखौ बाहायनायजों लोगोसे जायफोरना बे बुस्थुआ जानानै दं पाइल्सआ, बेदरफोरखौ एसे खम जाबा मोजां। मानो होनबा बेदर जायोबा फायखाना खस जायो, फायखाना खस जाबानो बे बाजग्राया गाराया दोलायो, गावो, बेफोरजों बांसिन जायो। दा नंखायनो गोसा बुस्थुफोर जायोबाबो बारा जायो। रायजोफ्रा आं दिनै नोंथांमोननो अस्ट्र बा पाइल्सनि मुलिनि सोमोन्दै फोरमायबाय, बेखौ नोंथांमोना बाहायनायदो। बेजों लोगोसे आंनाव कमेन्टआव सोंहरबाय थादोंमोन, आं रिप्लाइ हरनाय जायाखै भिडिअफोर बानायनो हायिनि थाखायनो। बेनो जाहैबाय खर' गिदिंनाय, खर' दिगुन दागुन मोननाय, बिदिनो खर' गरम मोननाय होनना सोंहरदों। नाथाय बिथाङा माबायदि लोमजादोंमोन, डक्टर ट्रिटमेन्ट लादों लायाखै मिथिया। अब्लाबो आं मोनसे मुलिखौ खोन्थाहरनो सानदों। बे खर' गरम मोननाय बा खर' दुंखावलाबायनाय एबा खर' एफा एनै सानायफ्रा बेजोंबो हामगोन। बे जाहैबाय नोंथांमोना निस्सय सिनायखायो, पातगाजा बिलाइ, हाइजें थुख्रासे लादो, हालदै थुख्रासे लादो, सामब्राम गुफुर गरनै गरथाम, थुलुसि बिलाइ, बे मोनबाखौ नोंथांमोना देग्लिनानै बे थालोआव नैबे खर'आव भरम होना लाबानो जाबाय। खानाय सोयाबाबो जागोन। आरो भरम होनाया फुंथाराव दाहो, सानसुफ्राव होना लाबानो जाबाय। बेयो उन्दै गिदिरनि खोथा गैया, बाहायनो हागोन। खिन्थु बाराद्राय गोबाव लोमजानायबा बारा गोबाव होना दादों, दसेल' हो, उन्दै गिदिर बयबो बाहायजागोन। बे थालोआव होना दोनबानो जाबाय आरो हारसिं गालांखागोन आरो खानाय हनाङा। बे जाबाय जायफोरना खर' गिदिंनाय, दिगुन दागुन मोनबाय, खर' सानाय, खर' गरम जानाय, बेहाय बे मुलिखौ बाहायनो हागोन। आरो सासे बेक्तिया कमेन्टआव सोंहरबावदोंमोन, बिथाङा सोंहरदों टनसिलनि मुलि दं नामा। टनसिल जानाया नोंथाङा बेसे गोबाव जाखो बेखौथ' फोरमायहरनाय जायाखै। टनसिलनि मुलिखौ आं फोरमायगोन, नाथाय नोंथाङा मोनसे खामानि मावनांगोन। गोदनाखौ जिजों फान्थेनानै गुदुं दोनबाय थायोबा मोजां। आरो गुसु बुस्थुफोरखौ जानो नाङा, फ्रिजनि बा कल्ड ड्रिंक्सफोरखौ लोङैया गाहाम जागोन। लोगोसे थाइजौ, थाइबें बेफोरबायदि फिथाइखौ नोंथाङा जाथ'बा मोजां जागोन। आरो ना गोथांफोरखौ जानो नाङा। नोंथाङा टनसिल जानायाव मोनसे खामानि मावनो हागोन, बे जाहैबाय संख्रिखौ एवनानै जियाव खाथबदो, खाथबनानै जेराव जेराव बे टनसिल जाबा फिथर जायो, ओरै गांगोथि बादि, बे फिथराव ओरै सेक होना लाबाय थाबानो जाबाय। बेजों बे फिथरफ्रा एसे गोसारगोन। बेजों लोगोसे नोंथाङा मा मुलि बाहायनांगोन, बे मुलिखौ आं खोन्थाहरनोसै। मुलियाव दङ लं, एलासि, दालसिनि, गलमुरिस। बेखौ परिमान अनुजायै लाबानो जाबाय, लादो। लोगोसे हाइजें थुख्रासे, हालदै थुख्रासे, आमलाइ गोथां गोरान जिखुनु थाइनै थाइथाम, आरो सेलेखा जिखुनु थाइनै थाइथामसो, जायखिजाया मोनसे लाबानो जाबाय गोरान गोथां। बेजों लोगोसे थुलुसिखौ मुथासे होबानो जाबाय बिलाइखौ। थुलुसिजों इनफेक्सन, एन्टिबाय'टिक गोबांथार गुन दङ। बेजों नोंथाङा बे गारामानि माने सेब सेब मोननाय, खुगा सिबा, गोदना सानाय माबानाय बेफोरा स्रां जागोन। दा नंखायनो बेखौ गासिबो जयै मा खालामनांगोन, देग्लिजोबनानै बेरे मोदैजों फुदुंनानै लादो। फुदुंखांनायनि उनाव नोंथाङा सामससे सामससे बाहायबाय थानो हागोन, गले गले फुदुंनो दरकार गैया। फुङाव सामससे, सानसुआव सामससे, मोनाबिलियाव सामससे, बेबायदिनो बाहायबाय थाबानो जाबाय। जेब्ला नोंथाङा बे मुलिखौ बाहायगोन, लोगोसे बे संख्रि एसे होनायखौ सानसेयाव खनसे बा खननै, हायोबा खननै होबानो जाबाय। बेबायदि जेब्ला खालामगोन, नोंथांनि टनसिला निस्सय खमायलांगोन। रायजोफोर, आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनथाम मुलिनि सोमोन्दै फोरमायबाय। नोंथांमोना बाहायनानै नायोबा निस्सय प्रमाणखौ मोनगोन।
आरो जि अस्त्र बा पाइल्सखौ बेखौथ' आंनो बाहायनानै प्रमान मोननाय हिसाबै नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेराव आरोबाव दिनै फोरमायहरफिननाय जाबाय। जायफोरा फोथायनाय दं नोंथांमोना बाहायना नायदो आरो बाहायना नायोबा निसय प्रमानखौ मोनगोन। बेखिनिखौ बुंनानै दिनै आंनि भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।